मेसेजखौ नोंथांमोना गामि गामि थांनानै बिमाफ्रा गथ' बायै थांनानैबाबो खोन्थाहैनांगोन। सिनियर जुनियर साफ्रोमबो एक्स एनडिपिफ्रा बिपिएफ पार्टिनि केन्डिडेटखौ भट होनानै देरहासार खालामनांगौ। थांनाय बिटिसि इलेक्सनाव हाखु दाखु प्रमद बर'नि बेरेखा इउपिपिएल पार्टिनि बेरेखा एक्स एनडिपि इउनाइटेडआ गोदानै पलिटिकेल पार्टि जोनोम होनानै इउपिपिएल पार्टिखौ फेजेननो गोनां जादों। बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामनानै देरहासार खालामनो गोनां जादों। थिग इउपिपिएल पार्टिनि लेखा गोरोंफ्रा थांनाय बिटिसि इलेक्सनाव हमदांनो हायासै। बिनि थाखायनो साफ्रोमबो गेदेरमा रायजो राजा आरो साफ्रोमबो सिनियर जुनियर एपिबि पार्टिनिफ्राय खावलायनाय बिपिएफ पार्टिनि केन्डिडेटखौ देरहासार खालामनांगौ, बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामनांगौ। हाग्रामाखौ अर्डार हरदों, हाग्रामा केवल मात्र मास मोनब्रैनि उनाव नोङो बाजेट खालाम। जेसेबां जोब्राबा मानो, जेसेबां खुद्रिया मानो लाब गैया। 5 बोसोराव जेबोखौनो मावनो हायासै। बिटिआर एकर्डनि दफाखौ जेबोखौनो इउपिपिएल पार्टिया मावनो हायासै। बिनि थाखायनो साफ्रोमबो सिनियर जुनियर एक्स एनडिपिफोरनिसिम खावलायनाय, एपिबि पार्टिनिफ्राय खावलायनाय बिपिएफ पार्टिनि केन्डिडेटखौ सापर्ट खालामनो थाखाय, बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामनो थाखाय साफ्रोमबो एक्स एनडिपिफोरखौ सिनियर जुनियर खावलायनाय। बिटिआर एकर्डनि दफाखौ बिपिएफ पार्टिनि केन्डिडेटआ आसाम एसेम्ब्लियाव गोख्रों थाबैनो खामानि मावनानै लाबोगोन आरो साफ्रोमबो एक्स एनडिपिफोरनि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनानै लाबोगोन होननानै जों हाग्रामानि सरकारखौ होखारनो गोसो गैथारा, खिन्थु दे जोंना मानाव गेदेर जेम्स बिथाङा आं इएम जागोन होनगासिनो दङ। जाथों, इसोरा आशीर्बाद होथों। नाथाय मास मोनब्रैनि उनावनो हाग्रामानि सरकारा क्रेक। माब्रै क्रेक? साफ्रोमबो सिनियर जुनियर एक्स एनडिपिफोरनि थाखाय मोजां खौरां। जाय गेदेरमा रायजो राजाफ्रा नेनानै दंमोन इउपिपिएल पार्टिनो सापर्ट होनांगौ ना बिपिएफ पार्टिनो सापर्ट होनांगौ, साफ्रोमबो सिनियर जुनियर एक्स एनडिपिफ्रा नेनानै दंमोन सोर पार्टिखौ सापर्ट खालामनांगौ। बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुङोबा आरो सोर गेदेरमाफ्रा सोर पार्टिया मावफुंगोन। बिनि थाखायनो एपिबि हान्जानि बा पार्टिनि जाय गेदेरमाफ्रा सावरायलायनानै आरो गेदेरमा रायजो राजाफ्रा नेनानै दंमोन एपिबि हान्जानि साफ्रोमबो सोद्रोमाफोरनिफ्राय सोर पार्टिनो सापर्ट होनांगौ, सोर पार्टिनो गोसो मोदोमै रायजो राजाफ्रा भट होनांगौ। बिनि थाखायनो साफ्रोमबो गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव खावलायनाय आरो साफ्रोमबो सिनियर जुनियर एक्स एनडिपिफोरनि खाथियाव खावलायनाय बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुङोबा आरो बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय बिपिएफ पार्टिनि जाय गेदेरमाफ्रा गावसिनि गेजेराव केन्डिडेट सायख'नानै आसाम एसेम्ब्लियाव गोख्रों खामानि मावनो थाखाय जाय गेदेमाफोरखौ दैथायहरगोन। बिनि थाखायनो साफ्रोमबो सिनियर जुनियर एक्स एनडिपिफ्रा एपिबि हान्जानि बा पार्टिखौ मोजां मोनग्रा एक्स एनडिपिफ्रा आरो गेदेरमा रायजो राजाफ्रा जाहाथे बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामो आरो बिपिएफ पार्टिनि केन्डिडेटखौ देरहासार खालामो। मानो होनोबा बिटिसि एकर्ड, बिटिआर एकर्ड माखासे खामानि मावनो थाखाय बिपिएफ पार्टिनि अनगा रावखौबो नुहुराखै। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथां सानैया हाग्रामाखौ अर्डार हरदों, हाग्रामा केवल मात्र मास मोनब्रैनि उनाव नोङो बाजेट खालाम। मानोना जुलाइ दाननि गोलोम बोथोरनि पार्लियामेन्ट बाजेटआव जोङो 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनो थांगासिनो दं। 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनायनि उनाव भारतनि प्रेसिडेन्टआ सिगनेचार होखांनायनि उनाव जेब्ला आयेन जागोन इन्टारिम सरकार जागोन। जों हाग्रामानि सरकारखौ होखारनो गोसो गैथारा, खिन्थु दे जोंना मानाव गेदेर जेम्स बिथाङा आं इएम जागोन होनगासिनो दङ। जाथों, इसोरा आशीर्बाद होथों। नाथाय मास मोनब्रैनि उनावनो हाग्रामानि सरकारा क्रेक। माब्रै क्रेक? आयेन जानाय लोगो लोगोनो इन्टारिम गभर्नमेन्ट जानो थांगासिनो दं। इन्टारिम गभर्नमेन्टखौ सोर सालायगोन? जायफ्रा बै एकर्डआवहाय सिगनेचार होदों। मिस्टार बि सावरायग्रा, मिस्टार गोविन्द बसुमतारी, मिस्टार रन्जन दैमारी, मिस्टार डक्टर धीरेन बर', मिस्टार प्रमद बर', मिस्टार लरेन्स इस्लारि,
लोगोसे उन उन थांफागोन फेरेंगामोनाबो जों दैदेनगोन सरकारखौ जों 6 मासनि उनाव बे मेसेजखौ नोंथांमोना गामि गामि थांनानै बिमाफ्रा गथ' बायै बायै थांनानैबाबो खोन्थाहैनांगोन हागोन ना हाया हायो हानांगोन आंनि आइनि रैसुमै राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ फोथांना लानायनि थाखाय जाय एनडिएफबीफ्रा 34 बोसोर मुभमेन्ट खालामदोंमोन आबसुआ मुभमेन्ट खालामदोंमोन बे एकर्डनि फिथाइखौ जोङो जानो थांनो नांगोन रायजो राजाफोर